Hello guys, खुलुमबाय आरोबाव दिनै जोङो गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय जोंनि दिनैनि भिडिअआ जागोन बेखौ माने संनानै जानानै बादिलायगोन आरोना जोंनि बिमा फिसा जेनेबा माने नोङो मा खालायगोन र' दा खोन्थागोन एम्फौबो बारनांगोन जायनो जेनो बेनो जानो हायाबाथाय बारखोगोन आरो जानो हायाबा मगा मगि सोजोबनांगोन नैखौ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय था बिराद मोजां जागोन दिनै भिडिअआ इन्टारेस्टेड जागोन ना जाया जागोन बिमा फिसा साथाम बावसो नै सासेया बाजादों फाइनालि मोनबाय नै जों दा लाबाय माने गाव गावबागाव लाखाबाय बेयो दै लादो आरोना नै आंनियाबो ओमफ्राय दा जों जानोसै जायनो जेनो बेनो दहायनो खोन्थाखादों जायनो जेनो बेनो एम्फौ बारनांगोन मोखाङाव दारि आखिजागोन नोंथांमोना दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन नायलांबाय थाबानो जाबाय 1 2 3 3आव जागोन दे लोगोफोर 1 2 3 रायज्लायस्लाबलायाखै जोंसा लोगोफोर जानाया मा जाखो आया बिराद गोथाव जादों लोगोफोर टेस्टि गोथाव जादों जायाखै जादों केमेरायाव नायब्रा जेन जानो गिदों आमसानो हायखां जाया आं थिखोना जानोसै आखाइजों सिन्थाय जालाय लाङो बेना बाबानो खोन्थाना होदो मम्मी नों खोन्थासिगोन आंना गैला बिमा फिसानि चेलेन्ज लोगोफोर केमेरा नायना जा आरामनो दै लोंबाय लोगो नांथारगौमोन ना खत्म आखाया सुदो बाबु जेनबाय ना बियो जेनबाय दा बियो एम्फौ बारसिगोन आंजों दारि आखिजासिगोन नोंथांमोना नायलांबाय था माबायदि एम्फौ बारदों जोंनिया लोगोफोर जोङो बोथ्रोदबाय नै बेजों दारि आखिनोसै बे जाबाय खाजल बे खाजलजों दारि आखिनो हानोसै आरो आं जुगिसनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि दारि आखिगोन आं बायस'बायसो लोगोफोर दे ओरजा मोनसेयासो बायस'नाय नङामोन दा
आं बारा दारि आखिनो रोङा लोगोफोर स' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दारिखौ माबायदि आखिजायो आरो आंनि दारि आखिनाया जागोन ना जायाखै साब दारि स' लोगोफोर जोगसा एम्बु बिबारनो रेडि जाबाय स' नायनोसै दे सुरु 1 2 3 1 2 3 start go 1 2 3 start go pot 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 स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ चेलेन्ज नांनाया जोब्बाय एम्बुबो बारखांबाय नै मावजिबो आखिजाखांबाय आंजों बियो स' दिनैनि भिडिअ'आ जोब्बाय एसेनोसै उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा हाजासे सापर्ट खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना हो ना उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय bye bye